दिनै आं मोनसे बाथ्रानि सायाव जोबोद दुखु नांबाय मानो होनबा दिनै आं नुबाय बिटिसिनि सायाव आरो जोंनि कनस्टिटिउसनेल राइटनि सायाव डाइरेक्ट मोनसे एटेकखौ आं नुनो मोनबाय दा बिटिसि इलेक्सनावहाय जोंनि एसटि रिजार्भ जायगाफोरावहाय नन एसटि मानसिफोराहाय नमिनेसन गथायनो हाया नाथाय नुबाय जों नन एसटि मानसिफोराहाय डेका दास होनना बुंनाय टाइटेल गोनां मानसिफोराहाय फेक डकुमेन्टस बनायना गावखौ एसटि देखायनानै दिनै नमिनेसन गथायदों दा बैफोरनि सायावहाय दिनैसिमबो दासिमबो जोंनि गिदिर गिदिर लिडारफोरा गिदिर गिदिर आफादफोरनिफ्राय ओंखारनानै फंसे बाथ्रा बुंनाय नुनो मोनाखै दा बेथ' मोनसे पलिटिकेल इस्युल' जाना थायाखै बे मोनसे जोंनि बिटिसिनि राइटनि सायाव डाइरेक्ट मोनसे एटेकसो जाना फैदों थेवबो मानो जोंनि बर' समाजनि गोरों गोरों सुबुंफोरा गिदिर गिदिर आफादनिफ्राय ओंखारनानै मानो जेबो बुंनो हायाखै दिनैसिमबो मानो सोंखारियाखै बैफोर नन एसटि मानसिफ्रा फेक डकुमेन्टस बनायनानै बोरै जोंनि बिटिसि इलेक्सनाव एसटि रिजार्भ जायगाफोराव बोरै नमिनेसन गथायनो हाखो बेनि सायाव माने गोख्रों सोंखारिनायखौ आं नुनो मोनाखै जोंनि बर' समाजा मानि थाखाय नुनो मोनाखै दिनै बिटिसिआव बा बिटिआरआव पिस फैबायनानै बेबायदि साइलेन्ट थाबाय थासिगोन नामा आरो बेबायदि साइलेन्ट थाबाय थानायनि थाखायनो दिनै गुबुन हारिफोरा बेबायदि जोंखौ नाख्रबनो जुजिदों जोंनि राइटफोरखौ सेना लांनो जुजिदों बेबायदि जुदि लोरबां दिन्थिबाय थायोब्ला जों नुनानैबो जुदि नुयै बायदि जाना थाबाय थायोब्ला जों बेबायदिनो जाख्ल' जाबाय थागोन बेबायदिनो जोंनि आखाइनिफ्राय जोंनि बिटिसिनि पावाराबो गोमालांजोबगोन बेखौनो लुगैबाय नामा जोंनि बर' समाजनि लिडारफोरा बर' समाजनि गिदिर गिदिर गियानि आफादफोराव थानाय सुबुंफोरा आरो जुदि बिटिसिखौ धंस' जानाय लुगैयाखैब्ला जोंनि बिटिसिनि पावारखौ सेना लांजानो जुदि लुगैयाखैब्ला मानि थाखाय दिनैसिम ओंखाराखै